हेल' लोगोफोर आंनि गोदान भिडिअ'आव गासिबो बरायनाय थाबाय। दिनै बेरायनो थांनो नागिरदों गाइस, अखा हानाय बोथोरावनो नै गारिखौ नारनांगौ गोसो जादों। अबस्था गैया लामायानो, खननै गोलैखांबाय। मोजाङै दे मोजाङै। मोजाङैनो लामानि अबस्थाया डिसब्रेक माखा गाइसमोन बेरायनो थांनो नागिरदों दा। लोगोआ मबाइल लायनो थांनो नागिरदों। मबाइल लाना फैना बेरायनो थांसै बरियानो। दाथ' सलायनो बाखै गारिखौनो सेस अखा हानाय बोथोराव भिडिअ होनो मोनथारैखाय बेरायनो थांनो नागिरदों गाइस। गारिखौ दंथारलाना नै जानांगोन खनथाम गोलैबाय दिनैनो। अबस्था गैखाया गारियानो। गारि आरो गोदान बायनाया सानब्रै नामाल' जाबाय। उपाय गैया, सलायागारा खानायाखैनो। सानब्रैयावनो बिदि अबस्था, जोरनाय नङा गारिया। फाग्ला फाग्ला बिदिब्ला गाइस थांग्रोनोसै जोङो। गाइसमोन गाखोबाय दानाबा, लामा एसे मोजां मोनबाय। फोथायजायालै फोथायाथ'। थांसै दा गाइस, थांग्रोनोसै बिदिब्ला सगालागि। सिजा भिडिअ बानायदों गाइस, उपाय गैया। सिनेमाव थांगोन नै बिसोरो नै अबस्था गैयाथ' बिदि थांथारनोसै। इसोराव सोलायफैनोसै जिनिसा गोजानांगौ आरो गथ'मोनखौ अबस्था गेलेसिनालाय नाहरफिनलै दंस' गाइसनि लोगोफोरखौ मोनबाय, मबाइल लायग्राफोरखौ। अबस्था गैला, जेनथेन मेनथेन लाना फैदो। जोमै अखा हाबाय दं गाइस। Hindi dapat ang labot yung sinabag? Baru tidak fikir dari Hindi rin babak na umat ka yes, letra kalam di sini guys nih. Dulu kasih soya. Nih, jadi nih. Guys, kau sendiri. Tunggu. Ayo hantar sendiri dong. Hah? Bukan hantar sendiri dong. Jalan deh balik arah. Ah, di dalam kondisinya enggak. Kemudian di segera. Golingan kan ya, isi karya kerap sampai. Dari sini apa sih selain ini? Eksonde ya. Ini sasa kan sebenarnya kan ya. Hah? Ini sasa sebenarnya. Baik kamu sini diundang lagi. Bisa sama undang kan? Hidwa. Woi naik kalah apa ini? Asin aku mana? Hah? Ini mana materialnya? Hari ini saya kahai lagi juga lau. Ada sebasi. Ini jawab ada nih koros sorong ini juga.
जायगायानो इखिनिया Pujidior. Bisa nggak mas? Apa lah? मबाइलखौ लायलायसिगोन बा लामानि अबस्था Apa tadi teh? Hawatan maghrib moजाङै हाबलांगोन Long mas. खिथु बख'नायनि गाखोनायनि गारियाव गाखोनायनि मोजां फैबाय ओइ नाय जाखादो गाइस लामाया जि मोजांखा ओजा सिनारिफोरा ओमफ्राय नाथाय लामायासो अबस्था खाराब Pujidior, nah. बिदि हर Jadi mampirnya nggak mas, beda beda. Udah ada bersama mas. Ini nama langkah lah, dari mana? Habis ini apa aram? Jadi bayi dong, dah isi mobil lagi nih, makam ini. Gari ke sini mana besi ham dia beli nih. Isa nama motor berlain mau jaga. Lama kali siapa jaga ni sini ada. Lama ni bos dia sendiri. Sama dia betul. Kalau kita nama ni. Tiga sini bah. Mobil sudah naik kembali. Oh, dia ni. Mobil kapan selapis sih ni mati? Dah dah. Mau bisa ini. Ni lah tang lain sih guys. No tang sih. Video sih guys. Bye bye. Goodbye.